नायगिरि नोंथांमोनखौ दानो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव सिमब्रिजरा गामियाव दिनै एक्स एनडिपिनि गासैबो मावथि हान्जाफोरा दिनैहाय रन्जन दैमारिखौ हगारनांगौखौ दाबि खालामनानै दिनै बेयावहाय मोनसे सोमावसारनायखौ लादों आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बेयावहाय गोबांथार जोंनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जेसेबांनाखि एक्स एनडिपिफोर दं बिथांमोना रन्जन दैमारि सारखौ हगारनांगौखौ दाबि दैखांनानै दिनै बेयाव सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों आरो बियारनाब्ला बिथांखौ दिनैसिम हगारियावहाय बर' गासैबो बर'नि गासैबो रायजो राजाफोरा दुखु मोननाय आरो एक्स एनडिपिनि गासैबो मावथिफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे थांनाय 22 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ 10 एपिबिएन गुबुन जायगायाव लांनानैहाय 10 एपिबिएन केमाव दोनहैनाय जादोंमोन दिनै बेखौबो लानानै गोजोननायखौ फोरमायाखै दा बेनिखायनो दिनै बेयावहाय गोबां एक्स एनडिपिफोरनि सोद्रोमाफोरा ज' जानानैहाय दिनै बेबायदि सोमावसारनायखौ नुनो मोन्दों दिनै जोङो दिनै जोंनि जे एक्स एनडिपि बिथांमोना दिनै मानि थाखाय जोङो दिनै बेबायदि আজি বিটিআর এয়ারপোর্ট सोमावसारनायखौ थांनाय 22 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जेलनि गुबुन जेल सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन जेलाव गुबुन माने 10 एपिबिएन माने बेटेलियन केम्पआवहाय लांनानैहाय बिथांखौ जोबथेनानै दोनहैनायनि थाखाय जोङो 22 तारिखनिफ्राय जों खबर मोननाय लोगो लोगो साफ्रोमबो एनडिपि एक्स एनडिपि सारेन्डार एनडिपि गासैबो एनडिपिफ्रा दिनै रन्जन दैमारि फाउन्डार जोङो एनडिपिनि फाउन्डार हिसाबै जोङो बिथांनि गोजोन हास्थायनाय बा बिथांनि थांनानै थानायखौ बर' रायजो राजा हिसाबै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा हास्थायो रन्जन दैमारिजों लोगोसे जोङो गोजोन सान्थि थानो हायो बिनि थाखाय जों दिनैहाय बे प्रतिबादखौ बिटिसि गभर्नमेन्टखौ बा आसाम गभर्नमेन्टखौ केन्द्रीय कमिटिनि दिल्ली सरकारखौ जोङो खावलायो जाहाथे 15 आगस्टनि गेजेराव बिथां रन्जन दैमारि सारखौ थाबैनो दिहुननांगौ होननानै जोङो दिनैहाय दाबि खालामदों आरो जुदि बे दाबिखौ जुदि गभर्नमेन्टआ जुदि मानिनानै लानो हायाब्ला जोङो बिनि एगेन्स्टआव जोङो साफ्रोमबो एंगेलाव थानाय एनडिपिफ्रा जों खौसेथि जानानै मोनसे प्लेटफर्माव थानानै मोनसे गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामनायनि मोनसे लाइनखौ जोङो लाखाबाय जुदि गभर्नमेन्टआ जुदि जोंनि दाबिखौ जुदि पुरन खालामाब्ला दिनैहाय बिनि सायाव जोङो मोनसे आयेननि बेबस्था लानायनि गेजेरजोंहाय जोङो दिनै आन्दलन खालामनायनि खोथाखौहाय जोङो सिद्धान्त लाखाबाय दा बेनिखायनो जों खावलायो जाहाथे गोजोन सान्थि सुक्तिया जानानै थांबायब्ला एनडिपिनि समस्याया जुदि जोबनानै थांनायनि खोथाखौ सिन्था खालामनानै बर' रायजो राजाया गोजोननाय जुदि बिटिआर रेकर्डखौ खालामनानै जुदि बर' रायजो राजा गोजोननाय दङब्ला अब्ला रन्जन दैमारि सारा बे गोजोननायखौ हास्थायनायनि गेजेरजों दिनै सागान होबाय थांनाय 2020नि 27 जानुवारियावहाय बिथांनि जे सान्थि सुक्ति सिगनेचार होखांनायनि उनाव उदां जानानै बर' रायजो राजाफोरनि जोङो बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन होननानै बिथाङा गोबाव समनिफ्राय आन्दलन खालामबोनायनि गेजेराव दिनैनि गेजेराव जों बुंगोन सान्थि सुक्तिया जुदि दिनैहाय जादोंमोनब्ला दिनै साफ्रोमबो जोंनि एनडिपि केडार्सफ्रा दिनै मानो जेलाव थाबथानो गोनां जाखो दा बेखौनो जों कुइसन खालामदों आसाम गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट दिल्ली सरकारखौ केन्द्रीय सरकारखौ जोंनो खावलायदों दिनैहाय जुदि गोजोन सुक्तिया जुदि जानानै थांबायबा एनडिपिनि समस्याखौ समाधान खालामनो जुदि थांनायाव दिनै जोंनि माखासे अफिसार बा चेयारमेन रन्जन दैमारि सारा जेलावहाय थाबाय थानांगौनि खुनु खोथा गैया साफ्रोमबो एनडिपिफ्रा दिनै जेलनिफ्राय गनांगौ बे दाबिया जोंनिफ्राय दङ आरोबाव मोनसे आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनैनि गेजेराव आं मोनसे फोसावबावनो नागिरदों बे प्रटेस्ट खालामनाय जे जोंनि हाबाफारि दिनैनि बे हाबाफारिया जों मथामबिल ओनसोलनि मथामबिल बाजारनि गेवलां फोथारावहायसो जों लानायमोन दिनैहाय जोंनि ज' जानाय एनडिपिफोरनि माखासे ज' जानायफोरखौ ज' जाजानो बानाय पुलिस प्रशासननिफ्राय दिनै सराइबिल आइसिया थांनानै जोंनि जे प्रतिबाद खालामनाय बेखौ खालामनो मोना होननानै जोंनि गेजेरावहाय दिनै प्रबलनसना माबा मोनसे राजनितिक दङ होननानै जों बेवहाय बुजिनो मोनबाय बिथां आइसिया बुंनाय बायदिबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेंगिरि बिथां एसपि आं नामखौ मिथिया बिथां एसपिआ फन खालामनानै बुंहरदों बेवहाय एनडिपि एक्स एनडिपि हिसाबै कुनु बेवहाय प्रटेस्ट खालामनो मोना दा बिदि खालामनो मोना होननाय लोगो लोगो जोङो दिनैहाय बुजिनो मोनबाय बेवहाय मोनसे पलिटिकेलि मोनसे बेवहाय षड्यन्त्र दं दा बिथांखौ जों बेवहायनो हमनो हाबाय जोङो दिनै बेनिखायनो बर' रायजो राजा गासैबो सोद्रोमाफोरखौहाय रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिपिनि जेसेबांखिनि जेराव थानाय
बिथांमोनखौ उदां खालामनांगौ होननानै बिथांमोन गासै रायजो राजाफोरखौहाय खौसे जानांगौ बर' जातिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय सान्थि परिबेस लाबोनो थाखाय जों बिनि थाखाय जों दिनै ज' जादों दा बेनो आरोबाव मोनसे थांनाय 27 जानुवारियाव 2020नि 27 जानुवारियाव जे जानानै थांबाय सान्थि सुक्तिया बे जाखांनायनि उनाव जोंनि फंबाय बिदा फंबायफ्रा दिनैहाय एनडिपि एक्स एनडिपि जानानै थांबाय डिसबेन्ड खालामखांबाय हाथियार गथायखांबाय बहुद गोलाव बिटिआर दिनै गभर्नमेन्टआनो दिनैहाय 8 माससिम रानिं सोलिबाय थांनाय 27 जानुवारिनिफ्राय हिसाब खालामोबा जों बहुदथा नोङो मास बारलांबाय बिनिखायनो एनडिपिफ्रा दिनैहाय मूल माबाखौ लानानै सान्थि परिबेसखौ लानानै एनडिपिनि माखासे मथ'फोरखौ लानानै गभर्नमेन्टजों सुक्ति खालामखांनायनि उनाव साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा गावबा गावनि न'आव फैनानै सान्थि परिबेस थानो हागोन होननानै फैनायाव दिनै रां रुफानि खोथा गभर्नमेन्टआ जेखिनि होनायनि खोथा बुंदों दा होनायनि खेथ्रआव गासैबो जोंनि एनडिपि सोद्रोमाफ्रा बुजिनो हादों हायाखै बा बुजिनो हाबाय होननानै आं सानो थांनाय बाजेट अधिवेशनाव अजन्तानिया फाइनान्स मिनिस्टारा जे बाजेट दाखिल खालामदों बे बाजेट दासिमबो सोलिबाय थानायनि गेजेरावहाय जे जों नुनो मोन्दों एनडिपि एक्स एनडिपिफोरनो सासेयावहाय बेसेबां करि रिहेबिलिटेसन होनाय जागोन आरो साफ्रोमबो एनडिपि केडार्सफोरनो 100 कोटि हमनाय जाबाय बा 200 कोटि हमनाय जाबाय 300 करोड़ हमनाय जाबाय एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसन होनायनि थाखाय जोङो 300 करोड़ हमबाय 500 करोड़ हमबाय बेफोरबादि बुंनायजों लोगोसे आखरे जे बाजेट दाखिल खालामनायावहाय लिरजानाय गैया जों बेखौ नुनो मोन्दों दा खुगाजोंल' बुंनायखौ जों नुनो मोन्दों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्री बिथांनिसिम जोङो बेखौनो दाबि खालामो जे बिथाङा थांनाय बारावबो मेल मिटिङाव बाजेट अधिवेशननि सिङाव बुङालासे बाहेरायाव बबेबा मोनसे मिटिङाव फैनानै जे एनडिपिनि रिहेबिलिटेसननि थाखाय 150 कोटि हमनाय जाबाय 200 कोटि हमनाय जाबाय बेखिनि खुगाजों बुंनायखौ जों मालाबाबो गनायनो हाया दिनै आखरे बाजेट दाखिल खालामनायजों लोगोसे लिरनायखौ जोङो खोनानो मोनाखै बाजेट अधिवेशनावहाय साफ्रोमबो एनडिपि एक्स एनडिपिफ्रा एसे नोजोर खालामनानै नायोबा नुनो मोनगोन दा बेखौ नायोब्ला थांनाय 27 तारिखनिफ्राय जोंखौ जेबादि खालामनानै दिनैसिम भक्तभुगि जोङो जानानै दं दिनै थानो थाखाय न' गैया थानो थाखाय उन्दुनो गैया दिनै जों दिनैनो मोनथारनांगौ जों बेखौ बुङाखै जोंनो होनायनि थाखाय बेबस्थाखौ दिनैसिम मानो मोनसे प्रसेसजों मोनसे लामाजों जोङो थांनायखौ नुवाखै दा बिनिखायनो जोंनि मोननांगौआ दिनै खुगाजोंल' बुंनायखाय जोङो फोथाय खेबस' जे बे सरकारा जोंनो मालाबाबो जोंनि दाबि बा जोंनि मोननांगौखौ बिथांमोना होनो हानाय नङा जों बेखौ उदाहरन खालामदों दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय एनडिपिनि गासैबो सोद्रोमाजों लोगोसे आरो दानो बे समाव नोंथांमोना बिथांमोना जों मिथिबाय जे जेलाव थानायाव एक्स एनडिपिफोरहा जेबो गोजोननाय गैया आरो दासिमबो जे एक्स एनडिपिफोरनि थाखाय बे रिहेबिलिटेसनखौ दाबो मावफुङैनि जाहोनावहाय एक्स एनडिपिनि गासैबो सोद्रोमाफोरा बेयाव गोजोननायखौ फोरमायाखै बेनिखायनो दिनै बिथांमोना गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि सोमावसारनायखौ आरोबाव जोंनि बिटिआर हालामाव लाफिननो गोनां जादों स' दिनै जों बर' हारिनि थाखाय बेयो साननो गोनां बाथ्रा जे जोंनि जे एनडिपिनि जे फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जे जोबथेसालियावहाय थानो गोनां जादों दिनै बेनिखायनो बेबायदि गुबुन गुबुन जायगाफ्रावहाय जोंनि जे एक्स एनडिपिनि एक्स फर्मारफोर बिथांमोना गासैबो जे सोमावसारनाय खामानि बेखौ लानो गोनां जादों गसाइगावनिफ्राय फुंखा